खुनु दम गैया बर'नि मोनफ्रोमबो आफादानो बिथांजोमोनखौ बा बिथांमोनखौ दबथायनो थाखाय सामलायनो थाखाय आफादानो दम गैया नायनो मा बुंनाय जादों नोंथांमोन गावनि बिसिनि मालखौनो बा गावनि बिसिनि थफ्लाखौनो नायनो नामा होननानै मानसिफोरनाव सोंदों बा भिउवार्सफोरनाव सोंदों बा अडियेन्सफोरनाव सोंदों लाजिनो रोङै गन्थं गैयै निलायजु जात मोख्रा बुन्दा बुन्दिया मिथिबायना भिडिअखौ नाय आरो सेकेन्ड इन्ट्र दंबावो जोंहा माने मोनथाम भिडिअ लाबोगोन आङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दै बेजों लोगोसे जिथुनाखि जोंहा अल बड' साहित्य सभा जानाय समाव जिथुनाखि जोंनि बर' फिसाफ्रानो माखासे थांनानै मोखां खाथेनानै दाद्रि धमखि हैनाय स्पिकारफोर बा माइकफोर लानानै थांदों होननानै जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा मैया दाख्लिनिफ्रायनो खौरां बिथिंनि गेजेराव फोसावदोंमोन नङा होमबा दिनै बिथांमोनहा मानि खारनाव बेफोरबायदि मावखो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नाय आरो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बा नुवाखैबो जानांगौ स' जायफोर नुबाय नोंथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना नैबे दिनै आंनि चेनेलनि गेजेरजों नायलांबानो जाबाय जाहाथे मोजां जायो गाज्रि जायो आं बिथांमोननि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों दा जोङो भिडिअखौ गासिबो नायना लादो बिनि सिगां नैबे जोंहा मोख्रा बुन्दा बुन्दिनि भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय बिथांमोना बहानि आरो सोर बिसोरो बिथांमोनखौ सोरबाफोर मिथिब्ला मानि खारनाव दासिमबो एक्सन लायाखै आरो गामियाव रायजो राजा गावबुरा सेक्रेटारिफोर दंना गैया बिनि फालायावबो आं बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय दायो नोंथांमोना नैबे लाजिनो रोङै गन्थं गैजा रोङै जाथि खुरमा बंस न'खराव बिसि फिसा गावसोर सानैजोंल' दं बायदि आरोखि माने जाथि खुरमा गैयै गथ' गथाय गैयै बिहाव बिखुनजो गैयै बिदा फंबाय गैयै बेवाइफोर गैयै निलायज मोख्रा बुन्दा बुन्दि सानैनि इन्ट्र'खौ नुबाय नोंथांमोना आरो नुबायानो थायो नङा होमबा बिथांमोना लाजिनो रोंमारला नामा स' बिथांमोननि गामियाव गावबुरा सेक्रेटारि दंना गैला जाखो बिथांमोनहा रायजो दंना गैया बिथांमोनहा गामि दंना गैया दिनै बै जिथु बिथांमोना गामि दंमोनब्ला बे गामिनि गावबुरा सेक्रेटारि बहा थैनानै थाखो लाजिनो रोंखोना रोंदिया बिथांमोननि बेफोरबायदि गाज्रि भिडिअफोरखौ नायबाय थानो ससियेल मिडियानि गेजेरजों खौरां मिथिंनि गेजेरजों बेफोरबायदि भिडिअ हगारबाय थानो थाखाय मानो पारमिसन होनानै दोनबाय थादों बिथांमोननो ना बले गामिनि गावबुरा सेक्रेटारि रायजो राजाफ्रा बेफोरबायदिनो गोजाखा नामा बेफोरबायदिनो लाइ होग्रा गोजाखा नामा गावसोरनो बिदि हिन्जावफोरनि दख'ना सिं हाबसोना थाग्रा आसान गाननानै थाग्रा गोजाजोब नामा लाजिनो रोङैफोर नोंथांमोना मोजां मोनदों जानो हागौ नोंथांमोननि रायजोआ जानानै नायनो बिथांमोननि भिडिअफोरखौ नायनो नाथाय संसार नाङै रावबो नायनो मोजां मोनाखै बिथांमोननि भिडिअखौ मिथियोना नोंथांमोना मानि खारनाव जे दिनैसिमबो बिथां सानैखौ बा बे बिसि फिसाय सानैखौ मानो सामलायनो हायाखै नोंथांमोना बै समाव नुदानाखै जोंहा रायखांनो गोनां जायो कनजिता सिस्टारमोनखौ माबायदि दुम दाखार बुलाबायदोंमोन अल बड' स्टुडेन्ट इउनियननिनो बबेबा आफादनि मानसि थांनानै बिथांजोखौ सामलायहैदोंमोन दिनै बिथांमोनखौ सामलायनो थाखाय मोनफ्रोमबो बर' हारियाव आफाद गैला नामा खुनु दम गैया होननानैसो बुंबाय आङो खुनु दम गैया बर'नि मोनफ्रोमबो आफादानो बिथांजोमोनखौ बा बिथांमोनखौ दबथायनो थाखाय सामलायनो थाखाय आफादानो दम गैया मिथिबाय मानो दम गैया जुदि दम दंमोनब्ला दिनै बिथांमोन बायदिया बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि भिडिअ पस्ट होबाय थानो माने नायथावै पस्ट होबाय थानो गावनि बिसिनि थफ्लाखौ नायनो नामा होननानै दिन्थिलायनो दख'नाखौ थेबनायखौ बुफुनानै दिन्थिलायनो लाजियासै मारैहाय खाबु मोनखो बिथांमोनहा दिनै जुदि बर'नि आफादफ्रा थि थानायमोनब्ला बर'नि गासिबो मोनफ्रोमबो आफादानो जुदि जुक्ति थानोब्ला खौसेथि थानोब्ला बेफोरबायदिखौ दबथायनो सानथारदोंमोनब्ला दिनै बिथांमोना मानि खारनाव बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि नायनो नामा होनलायनाया दिन्थिलायोमोन सोरनो दिन्थिनो नागिरदों सोरनो नायनो नामा होनना बुंखो नोंथाङा अल बड' स्टुडेन्ट इउनियन दंना नोंथांनोनो नायनो देखायदों नोंथाङा एक्स इउनाइटेड फरामाव दंना नोंथांनोनो नायनो दिन्थिदों नोंथाङा आइजो आफादाव दंना नोंथांनोनो नायनो दिन्थिदों नों आं गासैनोबो जोंनि मोनफ्रोमबो आफादनोनो बा साफ्रोमबो बर' हारिनोनो बिथांमोना नायनो दिन्थिदों नाथाय बिसोरनावल' दं नामा बे बुस्थुआ बिसोरल' संसार जादों नामा बिसोरल' बिसि फिसाय नामा जोंहा बिसि फिसाय गैया नामा दस्राफ्रा बिसि फिसाय गैया नामा बै आफादाव थाग्रा सुबुंफ्रा बिसि फिसाय गैया नामा लाजिया नोंसोरल' बेफोरबायदि दिन्थिनो साला मान सनमान जाग्रा बर' हारिखौ नोंसोरल' खुलिदों नामा ससियेल मिडियाखौ फेसबुक क्रिएटरा नोंसिनिल' नामा इउटुबा नोंसिनिल' नामा इन्सटाग्रामा नोंसिनिल' नामा ससियेल मिडिया नोंसिनिल' नामा लाजिनो रोङैफोर गावनि बिमा बिफा न'आव खुलिनाय बायदि मोनखो नामाखो बे प्लेटफर्मखौ बे ससियेल मिडिया प्लेटफर्मखौ नोंसिनि नोंमा नोंफाया खुलिनो हानाय नामा लाजिनो रोङा रावबो डाइरेक्ट बुंखाबाय आं मोनफ्रोमबो आफादानो बिथांजोमोनखौ बा बिथांमोनखौ दबथायनो हाया बिथांनि फेमिलिखौ दबथायनो हाया डाइरेक्ट बुंखाबाय आङो जुदि हानायमोनब्ला दिनैसिम बिथांमोना बेफोरबायदि दिन्थिबाय थानो खाबु मोननाय नङामोन बारंबार फेसबुक खुलिजेननायनिफ्राय नायाबानो बिथांमोननि रिल्स भिडिअफोरखौ मोनसेबो पस्ट मोजां गैया मोनसेबो रिल्स भिडिअ मोजां गैया गासिबो गाज्रि गोजा साला दाख्लै साननैसो हगारलायबाय दं तुलु थप लानो बेयावबो गाज्रि हगारबाय बै मालायनि माबा
दस्रा जाथिफोरनि माबाखौ नुनानैनो सोलोंजोबो लाजिनो रोङैफ्रा बिसि फिसा नायना नाया नोंस्रा ज'नो मबाइलफोरखौ नोंसोर नायाबा जोङो बिसि फिसा नायोलै मिथिबायना बिसि फिसा थानानै मालाबा आराम नायो गथ'फ्रा स्कुल गैया क्लास गैया अब्ला बे समाव गथ'फोरखौ लानानै दसे सम देखायो मिथिबायना जाहाथे गथ'फ्रा बाहेराव बांद्राय गेलेहैनो दा मोनथों दा थांथों बेफोरबायदि खालामनो थाखाय गथ'फोरखौ दसे सम न'आव हमथाना लाखिनो थाखाय बेफोरबायदि नायनाय जायो ज'नो अब्ला नोंथांमोननि रिल्स भिडिअफोरखौ जों नुनो मोनो माथो मान सनमान गैयै गावबुरा सेक्रेटारियानो थिग नङा आं डाइरेक्ट बुंखाबाय जुदि गावबुरा सेक्रेटारि थिग दंब्ला बिथांमोनखौ दबथायसिगौमोन बिथांमोनखौ सासन खालामसिगौमोन बिथांमोनखौ सामलायसिगौमोन बेखायनो दिनै गावबुरा सेक्रेटारियाबो बेबायदिखायनो एक गेल्ला गोजाखायनो दिनै बिथांमोना खाबु मोनगासिनो दङ मिथिबाय स' बिथांमोननि खोथाखौथ' माथो बुंबाय थाबावनो नोंथांमोना गासिबो मिथिजोबगौ बिथांमोनाव गन्थं होननाय गैया बिथांमोनाव हारि होननाय गैया दिनै नोंथांमोना बेफोरबायदि दिन्थिनो सानदोंब्ला बर'नि टाइटेल दाला बर'नि ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ गाननाय बेफोरबायदि दा दिन्थि बेखौसो आं लुगैदों मिथिबायना टाइटेला चेन्ज खालाम मिथिबायना टाइटेलखौ चेन्ज खालामनानै ला दिनै नोंथांमोननि बायदिनि थाखायनो दिनै बर' हारिया बरनाम जालांदों मिथिबाय दिनै नोंथांमोनखौ जों बुङाब्ला सोरबाया बुङाब्ला बैफोर माखासे ससियेल मिडिया क्रियेटरफ्रा बुङाब्ला देनां जोंनि फिसाफ्रा बेफोरबायदि जायोब्ला सोर बुंसिगोन सोर बुंगोन सोर सामलायगोन जोंनि फिसाफोरखौ हा बेखायनो आङो लामा थाखानाय बायदि देनां आंनि फिसाफोरखौ बुंफिनथों गुबुना होननाय बायदिसो आं दिनै गुबुनखौ बुंगासिनो दङ नाथाय जों गाज्रिनि थाखाय बुङाखै मोजांनि थाखाय बुंदों बेवहाय नोंथांमोननि थाखाय बिखा गेजेराव थिर गावनाय बायदि नांहैदोंब्ला बे नोंथांमोननि गोसोनि खोथासै नोंथांमोन आं बारा गोलावखौ बुंला नैबे जोंहा दिपेन बर' आरो हाग्रामा महिलारि सार बिथांमोना सानैजों साहित्य सभायाव ज'यै स्ट्रें जिरायनानै सावरायलायनाय दं नै बेयाव मालाय हाग्रामा महिलारि सारजों आरो दिपेन बर' सारजों माने अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दिपेन बर' सारजों हाग्रामा महिलारि सारजों आरोना बड' साहित्य सभा जानायाव बिथांमोना सानैजों लोगो हमलायनानै बा सानैजों स्रें जिरायनानै ओरैबायदि मोखांजों मोखां नायलायनानै रायज्लायलायदों लेखा गांसेखौनो सानैजों नायलायलायदों हाग्रामा महिलारि सारा लेखाखौ बोरला नायदों नङा होमबा थिग दिपेन बर' सारा हाग्रामा महिलारि सारनि खोमा गुदियाव बायदिसिना खोथा बुंगासिनो दं बा सानैजों बायदिसिना खोथा रायलायदों स' बेफोरबायदि नुयोब्ला जोंनि बर' समाजाव जोबोर मोजां नाङो नङा होमबा मोनफ्रोमबो हारि माहारिनि बा मोनफ्रोमबो जोंनि बर' समाजनि दलफ्रा बेफोरबायदिनो ज' जिरायलायनानै सावरायलायबा बिराद मोजां जागौमोन होननानै जों साफ्रोमबो बर' फिसायानो सानो बा हास्थायो नङा होमबा दिनै जोङो नों BPF आं UPPL नोंसोरो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि नोंसोरो माबा बनसुनि नोंसोर बबेबा एक्स इउनाइटेड फरामनि होनलायनानै बेफोरबायदि मुगैया मुजुवा बासिलाया जासे ज' स्रें स्रेंनो सम लानानै गेजेर गेजेर मासाव खनसे बा मास मोननै मोनथामजों खनसे गेजेर गेजेर जखावनानै बा जिरायखावनानै सावरायलायोबा बोरै खालामबा जों बर' हारिया जौगालांगोन बोरै खालामबा जोंनि बर' हारिया रैखाथि मोनगोन माबोरै खालामबा जोंनि बर' हारिया अरायसम प्रटेक्सन जानानै थागोन बेफोरनि सायाव मारैबा जोङो बर' हारिखौ डेभेलप खालामनो हागोन बर'नि एरियाफोरखौ ओनसोलफोरखौ माबोरैबा जोङो डेभेलप खालामनो हागोन नैफोरनि थाखाय गेजेर गेजेर माने पलिटिकेल हान्जाया जायखि पार्टियानो जाया माने गेजेर गेजेर बेफोरबायदि सावरायलायोब्ला जोबोर मोजां मोनगोन बा मोजां जागोन नामा रायजो राजानि थाखाय नैबेखौसो जों आसा खालामो आरोना स' बिनि गेजेरावथ' जों माथो बुंबावनो जिखुनु बे नोंथांमोननि गोसोनि खोथासो नोंथांमोनासो बेवहाय साहित्य सभायाव स्रेङै जिरायलायनायनि उनाव मा सावरायलायखो मा सावरायलाया बेखौथ' जों खोनानानै मोनदिया दा बिनि गेजेरजों नैबे लास्ट जिथुनाखि जोङो मैया दाख्लै साहित्य सभायाव जानाय जाथाय बा दावराव नैबे एन्ट्रिखौ एसे नायनानै लाग्रो नोंथांमोना दा नोंथांमोना नैबे दावराव दावसि खालामफैनाय इन्ट्र'खौ नुखाबाय दुमदाखार खालामफैनाय सोरखौबा दाद्रि दमखि होफैनाय आसखायै फैनानै हर फैनानै माने माइक बायदिसिना लानानै थांनाय मानाय दम होनाय बेफोरबायदि भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नुखाबाय आरो अलरेडि भिडिअ क्लिप्स बायदिसिना दंखासै बेनि गेजेरजों नोंथांमोना सिनायखागौ मिथिखागौ मानि खारनाव दिनै बिथांमोना फैखो अब्ला बै साहित्य सभा जानायाव भलन्टियारफोर दंना गैयामोन बेजों लोगोसे पुलिस प्रटेक्सन दंना गैयामोन दिनै बिथांमोना मानि खारनाव बेफोरबायदि हाबनानै दुमदाखार खालामहैनो मोनखो मानि खारनाव सोरखौबा दाद्रि दमखि होनो मोनखो माइकफोरखौ मारैहाय लानानै थांनो मोनखो आरो सिनायखानानै बिथांमोनखौ मानि थाखाय सरकारा एक्सन लादिया बा माब्रैहाय दा बेखौसो माने आसरित जानो गोनां आरोखि दा जाय हक नोंथांमोना अनदोंबो जानो हानाय बर' फिसा हिसाबै बिथांमोना गोरोन्थिखौ मावा नङा मावफ्लांबाय बिनि गेजेरजों बिथांमोनखौ निमाहा होनांगोन होननानै नोंथांमोना अनदों जानांगौ बेबो बाथ्राया सैथो नङा होमबा जों बर' फिसा जानानै बा मानसि माहारि जानानै आथिं थोंनै जानानै जोङो निस्सय गादलुना नङा गादलुनखायो मानोना आथिं थोंब्रै जुनारानो मोसौ मैदेरफ्रानो जुदि गादलिनोब्ला नङा होमबा अब्ला जों मानसि जानानै आथिं थोंनैल' जानो मानो गादलुना जानो दा जाय हक बिथांमोना बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावनो नाङामोन बे मोनसे बर'नि साहित्य सभा जानायाव
मानि खारनाव नोंथांमोना बेफोरबायदि लोङै जायै थांनानै दाद्रि दुमखि हैखो बा माइकफोरखौ मानो लाबोखो बे मोनसे माने गाज्रि थासारि सोमजिहोदों आरोना नोंथांमोना मानो होनबा सोमोनांथाव आसुरित माने साननो गोनां बाथ्रा नोंथांमोनहा बेफोरबायदि खालामनो नाङामोन नामा आं बेखौसो सानदों आरो आंनि गोरबोनिफ्राय स' नोंथांमोनाबो बर' फिसा बिथांमोनाबो बर' फिसा नोंथांमोना पलिटिकेलि माबा मोनसे एगेन्स्ट दंलायब्ला सुथ्रु दंलायब्ला नोंथांमोना पलिटिक्सनि मा होनना बुङो बेखौ मिथिं दावथिंफ्राव दावराव खालामजागौमोन नाथाय नैबे साहित्य सभानि मिथिङाव मानि खारनाव दावराव खालामखो जों बेखौ सानबाबो सानस'नो हायासै बा बुजिनो हायासै नोंथांमोनहा निस्सय सानसे समाव मालाबाफोर क्लियारेसन होनो हागौ जों बेखौसो नेनानै थाबाय दा जों सानो आरो जिखुनु बर' फिसा हिसाबै नोंथांमोनाबो बर' जोंबो बर' जों गावजों गाव बेफोरबायदि दाङाबाजि जालायालासिनो बा दावराव दावसि खालामलायालासिनो बेफोरबायदि खालामालासिनो नोंथांमोना माबाफोर सावरायनो गोनां दंमोनब्ला मोजाङै मोजां थांनानै सावरायलायोब्लाबो जागौमोन नामा बेखौसो जों आसा खालामदों आरोखि दा आरो बिथांमोनहा बुंदों जे गोबांथार माखासे मोखां खाथेनानै फैदों मादों होनना बुंदों अबस्से मोखां खाथेनायखौथ' आं माथो बुंबावनो गोजां बोथोर हिसाबै सोरबा बायदिया खोमा सोमा खाथुमनानै फैगोन मोखां गन्थं खाथेखायो नङा होमबा गोजांनाय बारा नालाय गोजां बोथोर नालाय बे हिसाबै बिथांमोना बिदि खालामनानैबो फैदों जानो हागौ नाथाय बिथांमोना डाइरेक्टलि मोखां खाथेनानै बे खामानिखौ मावगोन होननानै फैयाखैमोन बिदिब्ला गासिबो साफ्रोमबो बिथांमोननाव साबेसे फैदों बिथांमोना मोखां खाथेनानै फैजोबगौमोन नामा आं बेखौसो सानदों आरोखि जाहाथे रावबो सिनायनो हायै बायदि दिनै बिथांमोना माने सिनायजानायनो ब्ला ब्लायैनो फैदों माथो मोखां दागा दिगायैनो फैदों माखासे सानै साथामसोल'सो दं बा बिथांमोना बुंदों माने 100 जन 150 जन होनना बुंदों 100-150 जननि गेजेराव 10-12 जनल'सो मोखां माने खोबै खोबै फैनाय जादों मानो होनबा फुल खोबथाराखै बिथांमोना नङा होमबा मास्क बायदि ओरैजाय खोमा खाख्लोमदों खर' ओरै खानानै माने ओरै खाना फैदों थिग बेफोरबायदि आरोखि थ' बिथांमोनाबा मा साननानै फैयामोन मा थांखि लानानैबा फैयामोन दिनै बर' साहित्य सभाखौसो माने बरनाम खालामनाय जाबाय आरो ना स' ब्रादारमोन बा नोंथांमोन बेफोरबायदि खालामनो नाङा दुखु मोननाय थायो गासैबो बर' हारियावनो दिनै बे जानाय जाथायाव बा बे नोंथांमोन जि जायगायाव जाथाय खालामहैदों बेवहाय माथ्र नोंथांमोननि जायगानिल' मानसि गैया बेयाव अल आसामनिनो बा आसामनि बाहेरानिबो मानसिफोर दङ नङा होमबा साफा सानै अबेबा डिस्ट्रिक्टनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिनो दैदेनगिरिफोर फैदों बेवहाय दा नोंथांमोनखौ माने गाज्रि सिनायथि बा गाज्रि आखुनि मानसि होननानै दिन्थिना लानाय बायदि जादों आरोखि स' आसा खालामो नोंथांमोना नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि खालामा जाहाथे मोजाङै मोजांनो नोंथांमोनाबो बुजिनानै सोलिलायनानै थागोन बेखौसो आं मिजिंथिबाय आरो नोंथांमोनखौ आं जोबथारनो रिकुवेस्ट खालामबाय जे नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बै दामब्रा दामब्रि मानैनि थाखाय मिथिबायना बै सैमा बुन्दा बुन्दि मोख्रा बुन्दा बुन्दि सानैनि थाखाय भिडिअखौ जेसेबां हागौ एसेबां शेयार खालाम जाहाथे बे भिडिअआ बिथांमोननि गामियाव मोनहैथारनांगौ आरो बिथांमोनखौ एक्सन लायै लायै बे गामिनि गावबुरा सेक्रेटारिनि गोसोसै बा खोथासै नाबले बिथांमोनखौ बेफोरबायदिनि थाखाय हगारखानाय नाबले बिथांमोनखौ गामिनिफ्राय मानिबा खारनाव बैकट सेकट खालामना दोननाय नामा बेखायनो दिनै बिथांमोना समाज बिजोंनि गेजेराव माने गाज्रि गाज्रि रिल्स भिडिअफोर हगारबाय थानो सुबिदा मोन्दों बा चान्स मोन्दों आरो स' गामिनिफ्राय बैकट खालामना दोनजानायबाबो जोंहा बर'नि आफादफोर दङ बर'नि आफादफ्रा बिथांमोनखौ सामलायनो हायो आरोखि स' थेंक इउ स' माच नोंथांमोनखौ आं आसा खालामबाय बेफोरबायदिनो खालामलायगोन होननानै आरो लोगोसे सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायफ्रा नोंथांमोनाव थाबैनो सहैनो हायो आरो नोंथाङा थाबैनो नुनो हायो